जिनै नं लखिमपुर लकसभा बियाबनि उदां बिजाथि बिक्रम रामसियारिनि बिसायख'थि फोसावदिंनाया गोख्रोङै सोलिगासिनो। गामि गामि हाबनानै बिसायख'थि फोसावदिंनायाव रायजो राजाफोरनि गोबां हेफाजाब मोननो हादों बिक्रम रामसियारिया। बेबायदिनो दुखुआखाना समस्थियाव थांनानै गुबुन गुबुन गामिनि रायजो राजाफोरजों फैबाय थानाय लकसभा बिसायख'थिनि सायाव सावरायलायदों उदां बिजाथि महरै गसंनाय बिक्रम रामसियारिया। जिनै नं लखिमपुर लकसभा बियाबाव रायजो राजाफोरनि मददजों गावनि देरहागोनखौ गोख्रों फोथायथि लादों बिक्रम रामसियारिया। देरहानायनि मिजिं खालामनानैथ' गेलेयो मानसिया, नङा होमबा? दिनै गासै रायजो आंजों दं, बर' रायजोआनो जा, मिरि रायजोआनो जा, दिनै मिसिं रायजोआनो जा, दिनै बे बिभिन्न धरननि रायजोफोरा आंजों दं सापर्टआव। मानो होनबा जोंनो डेभेलपमेन्ट नांगौ, मिथिबायना? जोंनि समस्याखौ दिल्लीयाव थांना फोरमायहैनो थाखाय, जोंहा मा समस्या जादों बेनि थाखाय बेयाव फोरमायनो थाखाय सासे मानसि नांगौ, नंगौना नङा? जोंनि समस्याया मा मा दं बेखौ खोन्थाहैनो दिल्लीयाव सासे मानसि नांगौ। दिनैनि जिहेतु मानगोनां प्रधान बरुवा बिथाङाथ' दिनैसिम जेबो जोंनि समस्यानि खोथा जेबो दिल्लीयाव थांना बुंहैयाखै, पार्लियामेन्टआव थांना जेबो खोथा बुङाखै। जोंहा मा मा समस्या दं दिनै बेथ' खनसेबो बुङाखै। मानो आं देरहाया जानो, मानो आंनो रायजोआ भट होआ जानो, मिथिबायना? दिनै सोरनिबा खोथायाव गोजावनानै रायजोआ भट होआ रावनोबो, मिथिबायना? दिनै सोरबा लिडारनि खोथायाव मानिनानै देग्लाय हमनो हाया, हमथाना दोननो हाया भटखौ, मिथिबायना? मानो होनबा डेभेलपमेन्ट नांगौ जोंनो। दिनै आंनो जुदि बर' रायजोआ भट होयोबा नेक्स्ट बारावनो बिसोरनि डेभेलपमेन्ट जागोन, बिसोरनि लामा जागोन। मानो होनबा बर' जाथिया दिनै खौसे दं। बर' जाथिया जुदि दिनै डेभेलपमेन्ट खालामना होआबा बर' जाथिनि जायगायाव बर' जाथिया भट होआ होननानै अब्लासो बिसोर मिथिगोन, मिथिबायना? ट्राइबेलफोरनि थाखाय खोथा बुंगोन। ट्राइबेलनि समस्या बहुद दं। दिनै जोंनि हा हुनि खोथा, दिनै जोंनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि खोथा, नङा जानो? बेफोरबायदि बहुद खोथा दं। दिनै ट्राइबेल एरियायाव किसुमान दिनै उन्नयननि खामानि दं, जेरै खेथिखौ माबायदि मोजां मावनांगौ, बेफोरनि किसुमान खामानि दं मावनो गोनां। आरो बे बहुद दं आरो बुंनानै फोजोबनो हाया। नोंथाङा दासिम दा लखिमपुराव बेरायहैबाय, दिनै दुखुआखाना, आरो सिगां आङो धेमाजि आरो जुनाय आरो सिसि बरगाव बेयाव बेरायबाय। आरो बैफोर रायजोफोरनि अनसायनायखौ माबायदि मोनदों नों? आंखौथ' बिराद मोजां अनसायदों। मानो होनबा सासे बबा मानसिखौ दिनै माबायाव बिधान सभायाव थिनहरनानैथ' जेबो खामानि जाया, लकसभायाव थिनहरनानैथ' जेबो खामानि जाया। बेनिखायनो आंजों माने गथाय एन्टायार लखिमपुर समस्थिनि गथाय रायजोआनो आंजों दं। आसा खालामो नामा 100थ' मोननो हाया, खिन्थु 100नि 30% भट मोनबानो आङो देरहायो, मोनगोन आरो बेखौ।